बिटिसिआव सोलिदों आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावखांनाय। तामुलपुरनि बरनदि दैमायाव इनायै जावखांनायनि अजद। बरनदि दैमानि बिखायाव सोलिदों अन्थाइ बालानि क्वेरी। इनाय जावखांनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनो हुमखि आफाद गौथुमनि। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय बरनदि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै गेदेर गेदेर क्रेसार मेसिन जेसिबि फकलेन्डजों जावखांगासिनो अन्थाइ बाला। जाउनाव दैमा सेरनि रायजोफोरनि फारसे हुमखि लाबोदों। बरनदि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला अन्थाइ आरो सेन्ड ग्रेभेल जावखांनायखौ बन्द खालामनो गोख्रों दाबि फोरमायदों ओनसोलनि आफाद गौथुमफोरा। दैमानि बिखायाव गं 7निफ्राय गं 8 क्रेसार मेसिन गायसंदों। सरकारनि गनायथिखौ लानानैबो सन्देह। हाग्रा बिफाना खोमा सुयैनिबो गोथौ अजद आफाद गौथुमफोरनि। এই নদীৰ বুকুত 7-8টাকৈ ক্ৰেচাৰ স্থাপন কৰা হৈছে। ইয়াত বৈধ অবৈধ বহুকেইটা মহল আমি ইয়াত প্ৰত্যক্ষ কৰিছোঁ। এই মহলবোৰৰ কাগজ পাতি আছেনে নাই এয়া সন্দেহৰ বিষয়। আৰু ইয়াত বন বিভাগ বুলি এটা বিভাগ আছে, এই বন বিভাগৰ কোনো ধৰণৰ কাণসাৰ নাই। ट्रिपल इन्जिन सरकार थासेयावबो माबोरै बरनदि दैमानि बिखायाव आयेन बेरेखायै जावखांना सिलिंखार खालामनाय हाबाफारि सोलिदों बेखौ लानानै थाद'नाय गैयै गोख्रों बेरेखा सोमावसारनो हुमखि होदों जायगानि आफाद गौथुमफोरा। বিটিচিত বিপিএফ বিজেপিৰ চৰকাৰ, অসমত বিজেপি বিপিএফৰ চৰকাৰ, কেন্দ্ৰত বিজেপিৰ চৰকাৰ, ট্ৰিপল ইঞ্জিনৰ চৰকাৰ চলি থাকোঁতে কি ধৰণে এখন নদীক হত্যা কৰাৰ পৰিকল্পনা কৰা হৈছে এয়া ৰহস্যৰ বিষয়। गेदेर गेदेर क्रेसार मेसिन जेसिबि बाहायनानै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोहोजों माखासे दुथां सुबुङा बरनदि दैमायाव 60निफ्राय 70 फुट गोथौसिम बाला अन्थाइ जावखांनाय बे खामानिखौ मावगासिनो थानायनि गोथौ अजद लाबोदों। आरो बे इनाय जावखांनायनि जाउनाव बरनदिखौ लाफानानै गुवाबारि गेदेर ओनसोलनि रायजोफोरा जेंनायाव गोग्लैदों। लोंनाय दैनि जेंना, आबाद फोथाराव दै लांनो हायाखै। নদীত যি হাৰত অবৈধ খনন চলি আছে এই খনন কাৰ্য আমি দেখি স্তম্ভিত হৈছোঁ। ইয়াত 60-70 ফুটলৈকে গাঁত খান্দি খনন কাৰ্য চলাই থকা হৈছে। ইয়াৰ পৰা শিল বালি লৈ যোৱা হৈছে আৰু এই কাৰ্যই এই দাঁতিকাষৰীয়া অঞ্চল বৰনদীপৰীয়া অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে ভাবুকিৰ সৃষ্টি কৰিছে। বৰনদীপৰীয়া অঞ্চলৰ মানুহ যিহেতু কৃষিজীৱী, এই কৃষি পথাৰত পানী নিব পৰা নাই এই নদীৰ পৰা, আৰু এই খনন কাৰ্যৰ কাৰণে এই অঞ্চলৰ মানুহে যথেষ্ট সমস্যাৰ সন্মুখীন হৈছে। बरनदि दैमानिफ्राय जावखांनाय जायगायाव नायबिजिरनानै बरनदि बान्दो कमिटि, आसु, आक्सु आरो बाङालि जातीय फेडारेशननि माखासे बिबानगिरिफ्रा आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावखांनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जावखांनायनि सायाव बिटिसि सरकारखौ राहा लानो दाबि फोरमायो। लोगोसे बरनदि दैमानिफ्राय जावखांनायखौ बन्द खालामाब्ला ओनसोलनि रोजा रोजा रायजोफोरखौ लानानै तामुलपुर उदालगुरि लामायाव गोख्रों धरना होनोबो हुमखि होयो। আমি সকলো ছাত্ৰ সংগঠনে আমি দাবী জনাইছোঁ, আগতে জনাইছোঁ, এতিয়াও দাবী জনাইছোঁ, চৰকাৰকো দাবী জনাইছোঁ, জিলা প্ৰশাসন বন বিভাগ সকলোকে আমি দাবী জনাইছোঁ যে অবৈধ খনন বন্ধ হ'ব লাগে আৰু ইয়াৰ ওপৰত এটা কঠোৰতম ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। যদি তেওঁলোকে ধৰক আমাৰ দাবী যদি মানি নলয় আমি ৰাজপথলৈ আন্দোলন কৰিবলৈ আমি প্ৰস্তুত হৈ আছোঁ। दा बाथ्राया जाबाय बे इनाय जावखांनायखौ लानानै ट्रिपल इन्जिन सरकार एबा बिटिसि सरकारा मा राहा लागोन बेयो समाजसो फोरमायगोन। तामुलपुरनिफ्राय अजय मुसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।